गब्दा आबा जों फैलाय मैनास्रि नोङो गब्दा आङो गब्दा आं नोंजों फैबाय आं थांला मानो नोंलाय आंजोंलाय मानो फैखो हा आंलाय नोंलाय मा जायो आंलाय नोंनि ओरैनो लोगो बायसिसो लोगोबो नंबावा ओरैनो सिनायहानाय थगायनाङा नों गब्दा जोंफोरनि मोजां मोनलायनाया दिनै 4 बोसोर 1 मास जालांबाय मा 4 बोसोर 1 मास सोर खिन्थानाय हा आं नोंखौलाय माला मोजां मोनखो गब्दा नों मा मोजां मोनमारो नामा बेखौ सैथो बाथ्रा बुं गब्दा मोजां मोनालै आयै आङो बेयो ओरैनो थगायदों जोंहाखौ धोनि होनना मिथिगौना धोन सम्पति दं होनना मिथिनायखाय बियो फैदों आरो गारि मथर नुनानै आं साला बेखौ मोजांखौनो मोना बियो सिरि सिरि मोजां मोनखोमानो हागौ नाथाय आंथ' बेखौ मोजां मोना गब्दा नोङो मानो बेफोरबायदि बुंदों नोङो आंखौ मा टाइम पास खालामनो थाखायसो मोजां मोनदोंमोन नामा नों जुदि आंखौ थगायनो सानदोंमोनबा नाङा सानदोंमोनबा मानो मोजां मोनफ्लानायमोन मानो आंनि गोसोजों गेलेफ्लानायमोन आंलाय नोंखौलाय माला मोजां मोनखो दे नोंसो आंखौ मोजां मोनो आंथ' नोंखौ मालाबाबो एक्सेप्ट खालामाखैमोन ना ओइ थगायदों बियो आं बेखौ गोसोथोआ नों नायाखै मानो बे मानसिया माबायसि आं बेखौ गोसोथोनो हायो नामा थगायनाङा गब्दा नों मानो बेफोरबायदि नों आंनि अनगा रावखौबो हाबा खालामनो मोना नों आंनि जिउखौ धंस खालामनानै जोबोद सुखुयै थानो मोनगोन सानदों नामा सिख्ला नों बेफोरखौ मा बुंबाय थादों बुंबाय ना गब्दा नोंखौ मोजां मोना होननानै थां आंनि न'निफ्राय ओंखारलां थाङा आं मानो थांनो आं थांबाथाय गब्दाया गुबुन सिख्ला लाबोसिगोन आं थाङा आं गब्दाखौ गुबुन सिख्ला लाबोनो होआ आं गुबुनखौ हाबा खालामनो होआ गब्दाया जुदि गुबुन सिख्लाखौ हाबा खालामबा आंहा मा जागोन मैनास्रि ओंखारलां आंनि न'निफ्राय ओंखारलां आं नोंखौ मोजां मोना होनना बुंदोंना थाङा होनदोंना थाङा आङो मानि थाङा सोर नोंलाय आं बुंदोंना आं नोंखौ मोजां मोना होननानै बु आंखौ बेसेबां बुयै बुबाय था जेसेबां रायबाय था थेवब्लाबो थाङा आङो ओमफ्राय दे आं नोंखौ मोजां मोनोमोन होनना नोंहा मा प्रुफ दङ आरो आं नोंनि जिउखौ धंस खालामबाय होनना नोंहा मा प्रुफ दङ मैनास्रि सिगाङावनो प्रुफ होग्रो आंनो प्रुफ होग्रो सिख्ला प्रुफ होग्रो नोङो दङ आंनियाव प्रुफ मा प्रुफ दङ नोंनियावलाय मा प्रुफ दङ आंनियाव गासिबो प्रुफआनो दंजोबो बै मेसेज हरनायफोरा रायज्लायनायफोरा बेफोरलाय ओरैनोसो आं रायज्लायफ्लादोंमोन थेवब्लाबोथ' आं नोंखौ मोजां मोनथारगौमोन ना बेफोर नङा आंनाव बेलेग प्रुफ दंबावो मा बेलेग प्रुफ आं दिन्थिबाथाय नोंसोर लाजिनाय मोनगोन आं प्रुफखौ दिन्थिथ'ला जिखिजाया आं नोंसानि न'निफ्राय थांला आरो नोंसोर जुदि आंखौ लाखियाबा आं रायजो लाबोगोन रायजोखौ लिंना लाबोगोन आं ओइ मैनास्रि मा फालथुलै हा नोंसो आंजों फालथु खालामगासिनो मिन्थिबाय प्रुफखौ दिन्थिग्रो मा प्रुफ दङ दिन्थिया आङो उनाव दिन्थिगोन जिखिजाया आं थांला जुदि नोंसोर आंखौ लाखियाबा आं रायजो लाबोगोन होनदोंना लाबोथारगोन सिख्ला मानो बेफोरबायदि हा थां उनाव फनाव मोजाङै रायज्लायगोन थां आं आरो गब्दाया नोंखौ मोजांखौनो मोनाबा नोंलाय जबरदस्ति थालांबा जबरदस्ति हाबा जाबा नोंहा मा मोनगोन दे नोंहा जेबो सुखुखौनो मोननाय नङा माथो नाथाय आंखौ सोर हाबा खालामबावगोन गब्दाया आंनि जिउखौ धंस खालामखाबाय आंखौ बरबाद खालामखाबाय आयै आरो आं मा मोखांजों न'आव थांबावनो आइमोननि सिगाङाव आफामोननि सिगाङाव गामिनि मानसिफोरनि सिगाङाव आं आंनि मोखांखौ बोरै दिन्थिनो थांबावनो ओजों आंहा मान सनमान थांजोबसिगोन आं थांला आंखौ लाखिदो आं थांला आं न'आव थांफिननो हानाय नंला थां बैयाव जिरायनाय गब्दा थांनाय लांनाय बै रुमाव लांनाय बे गब्दाया साला बेखौ मोजां मोनमारोमोन नामा साला बे गब्दाखौ बेफोरबायदि सानाखैमोन आङो लासिं सिंनो मान सनमान थांजोबहोबाय आरो बे सिख्लायाबो खोब लाखिगोन सानदों नामा लाखिया आङो नाङा आंनो बेफोरबायदि बिहामजो बिनि बिमा बिफाजों रायज्लायग्रोनि आङो बियो खोब थाङा होननानै अख्रा दिन्थिबाय थादोंना दसे सम थाथोंसै र' हेलौ रामोनदा ना औ आं रामोनदा ओमफ्राय आंनि लोगो रामोनदाया खिन्थाजोब्बायबा औ बे रामोनदाया आंनिनो लोगो दे नोंसोरनिया सानैनियाबो नामानो एखे औ जोंफोर गामि खाथिनिनो ओमफ्राय बिदिनो लोगोथारबो नङा जेनेबा लोगोनि लोगो
आरो गामि खाथिनि जाखायो नालाय सिनाय हाखागौ माथोबो होयो जेनेबा लोगो नङाबाबो लोगो बायसि ओमफ्राय अके मारबा औ आदा अके दे माबा सिगाङावनो 7,000 होग्रोगोन सेलेरिखौ ओमफ्राय बिनि उनाव माने मास मोनथामसोनि उनाव 8,000सो होगोन आरो औ जायो दे ओमफ्राय आदा माला थांनांगौ हायोबाथ' थाबैनो फै जेनेबा समफोरनिफ्राय फैबानो जाबाय दे आं समफोरनो थांगोन दे ओमफ्राय आदा आंथ' दा न'खौ सिनाय हाया दे बेखौ नों टेनसन लानाङा दे फंबाय आं नोंखौ ससे लायगोन ओमफ्राय दोनहैगोन माने जोंहानियावबो नङा आंनि हिनजावनि फंबाय लानियावसो माने जोंहाबो आइ बिखुनजो आरो बेयावसो गैयाना माने जोंहा बैनाया हारसिं जाथारो बिब' सानै दङमोन बिब' सानैयाबो हाबा जाबाय आं लाबोबाय सासे दा माने जोंहा बैनाया संना जानो बासोयो नोङो थाफैबाबो जेनेबा जेबो खस्थ' मोननाय नङा आरो आबादफोरबो मावा नालाय बोरमा मासे अमा मासे दङ ओमफ्राय ओंखाम संनांगोन बेनोल' माने माइबो गाया बिदि आलु बेसर बेफोरखौ जेबो फोआबो गायाबो दे होमबा फंबाय आं नोंखौ समफोर लायगोन फन खालामगोन दे औ दे आदा दे होमबा फंबाय दोनथ'बाय औ दे आदा थारैनो मोनसे खामानि मोनबाय दे आरो जेबो खस्थ' मोननाय नंमारा आङो बोरमा मासे अमा मासेल'सो नायनांगौ आरो सानै मानसिनि ओंखाम संनांगोन जेबो खामानियानो गैया माथो मोजाङानो जाबाय दे दरमायाबो 7,000 मानि आरो मास मोनथामसो थानानै 1,000सो बारायबावगोनसोनो दासो गोसोखौ स्रां मोनबाय दे बेसेबा खामानि नागिरबायसो दंमोन आं नानि ओइ नानि मायो आदा नानि थारैनो आंखौ लाखिमारगोननो मा औ नानि आइया बेसेबां मोजां मोनसिगोनलै आदा नोङो खामानि मोनैनि थाखाय आइया बेसेबा सिन्थाबाय थायोमोन आइयाथ' ओरैनोसो बुंदों सानबाय दङमोननो ओरैनो बुङाखैलै नानि बिगोमानि बिगुमायानो फन खालामदों आंखौ ओमफ्राय समफोरनो लांनो फैगोन आंखौ दे मोजाङानो जाबाय दे ओमफ्राय आदा माबा सेलेरिया बेसेमार 7,000 होगोन ओमफ्राय मास मोनथामसोनि उनाव 8,000 खरि होगोन बा 7,000 बाबोथ' आदा दाथ' न'आव ओरैनो बेखारसो दंबाय थायो थाइसेबो खामायनो हायाखै दाथ' ओजों थांबाथाय मास मोनसेयावनो 7,000 खामायसिगोन माथो औ एबारनिफ्राय सोलिनो खस्थ' जानाय नंला नानि जोंफोरा आं थांबाथ' नोंसोर सानैल'सो जासिगोन ओरैनोबाबो जाग्रा मानसियाबो खमायसिगोन सासे आं ओजों जाबाय थानोसै ओमफ्राय फैसा खामायबाय थानोसै औ आदा खिन्थु आदा नों गैयाबाथाय लांदांदां मोनलायो न'आव बेसेबा दरसिसि मोनलायसिगोन नों थांबाथाय औ नानि आंबोथ' नोंसोरखौ नागारना थांनो गोसो गैयामोन नाथाय मा खालामबावनो थाङाबाबो जाया औलै आदा जुदि जोंहा धोनि जानायमोनबा नोंखौ बेफोरबायदि मालायनि न'आव दाहोना थाहैनोनो होआमोन आङो माथो खालामबावनो आरो नानि जोंफोरनिया खाफालानो गैया उन्दै टाइमावनो आफायाबो थैलांबाय बेफोरखौ बाद हो ओमफ्राय आइया अबाव थांदों अबाव गैया बियो गामियाव थांदों जेखिजाया आइया जोबोद खुसि मोनसिगोन आदा नोंदि खामानि नागिरना मोनबाय बै रामोनदा आदाखौनो थेंक इउ होनना बुंनांसिगोन आरो औ ओइ गुन्दी साला मा होनदों नामा मा होनदों मानाखै थेवब्लाबो नों आंखौ बेफोरबायदि खालामनानै मानो गुबुन सिख्ला हाबा खालामनो नागिरदों आरे बेफोरलाय आजिखालि फिसा बाथ्रासो गोसथोलायबालाय बेफोरो जाखायो आरो गारलायनायाबो जाखायो आं बुंदोंना नोंखौ नांला नोंखौ आं गोसोआनो गैलाबा नों मानो जबरदस्ति आंजों फैदों आरो मा नों आंनि अननाय मोनगोन सानदों नामा ओहो नोङो आंनि मालाबाबो अननाय मोननाय नङा थैनायसिम नों आंनि अननाय मोननाय नङा मालाबाबो जोंफोरनि संसारा मोजां जानाय नङा मैनास्रि नों गोसोआव लाखि जबरदस्ति हाबा जाबाथाय मालाबाबो संसारा मोजां जाया नों बे मोनसे खोथाखौ गोसोआव लाखि मानो मोजां जाया गब्दा मोजां जागोन जाया मानो होनबा आं नोंखौ दा मोजांखौनो मोनलाबा आंहा दा नायना दोनखानाय सिख्लाखौसो मोजां मोनो बेखौसो हाबा खालामनो नागिरदों नोंहा मानो डिस्टार्ब होफैदोंलै थांनोबा थां दे आंनि न'निफ्राय गोख्रै ओंखारलां थाङा आं गब्दा आङो न'आव बोरै थांबावनो दे आंहा मान सनमान गासैबो थांजोबगोन आं आंनि मोखांखौ बोरै दिन्थिहैनो दा आइ आफामोननि सिगाङाव गामिनि मानसिफोरनाव आं आंनि मोखांखौ बोरै दिन्थिहैनो हानो दा हाया आङो गब्दा प्लिज ना अननानै आंखौ लाखि आंखौ हाबा खालामदो नोङो बै सिख्लाखौ हाबा खालामनाङा नङाबा आंनि जिउआ धंस जालांगोन नोंहासो दा गावबा गाव बदनाम खालामना लादों नोंहासो मानो खिन्थाना लादों लाजिया नोङो अरे नोंहा जुदि एसेबां सनमान थांजानो गियोबा नोंहासो गावबा गाव मानो बदनाम खालामना लादों आंथ' रावनिबो सिगाङाव बुंना लायाखै नोंसो दा बदनामनिल' खोथा नङालै गब्दा
आं नोंखौ मोजांबो मोनो नोंखौ बोरै नायनो हानो दे आं गुबुन हिनजावजों आसलथे नोङो जोंहानि धोन सम्पतिफोरखौ नायनानैसो फैदों नों मिथिखागौना जोंहाखौ धोनि होननानै आंखौ साख्रिवालानि फिसाला होननानै मिथिखागौना गारि मथर बांला गासिखौबो दङ होनना मिथिखागौना नोङो बेनिखायनो नोङो लब जालासो फैदों नों दा थानोनो हायाखै नों दा सानलायदों खोमा नोङो हे गुबुन हिनजाव हाबा खालामबाथाय बै हिनजावसो मोनजोबसिगोन आं मोननाय नङा होननानै नोङो बुवा खम हाखु दाखुनो खारबोदों नोङो जोंहानि न'आव साला भिखारिनि फिसा सैमानि फिसा लाइफआव साला आंनि बायदि धोनि न'खरनि फिसाला मोजां मोनफेराखैमोन ना नोङो बराबो भागो मोनफेराखैमोन बेनि थाखायनो साला बेदलाव रखम आंजों सिथाबफाबाय थाबाय दं आंनि जिउनिफ्राय ओंखारलांदो दै मैनास्रि नङाबा खिन्थु मोजां जानाय नङा नोङो आंनिफ्राय जेबो अननायानो मोनखानाय नङा ओइ गब्दा आंनि जिउखौ धंस' खालामनानै मा मोनगोन दे नोङो आरो आंखौ सोर सेंग्राया लांबावगोन दे रावबो लांनाय नङा आरे मानो लाङा जानो आजिखालिनि जुगावलाय बेफोरबायदियानो गोजा आरो मोनसे खोथा नोंहा एसेबां लाङा जाजानो गिदोंबा नोंहालाय मानो खिन्थाना लादों दे लासिं सिंनो नङा नोंनि दा गुबुन हिनजाव हाबा खालामनो नागिरदों आं सहायनो हायाखै आरे आंनो नोंखौ दा नांखालायानो आरो नोंनो बेसेबां हाजार बार बुंखाबाय नोंखौ आंनो नांला होननानै ब्लकबो खालामना दोनखाबाय थेवब्लाबो साला नोङो आंखौ गाराखैना आरो मा प्रुफ दङ नोंनियाव हा मा प्रुफ दङ गैया जेबो आं ओरैनो बुंदोंमोन नों आंखौ लाखिदोलै गब्दा नों मानो आंखौ बेफोरबायदि धंस' खालामनो नागिरदों सिरि सिरि साब सोब ओंखारलां दे आंनि न'निफ्राय आंहा समफोरनो हाबा दंनो मिथिबाय ओहो ओंखारलाङा आङो नों जुदि आंखौ लाखियाना आं रायजोखौ लिंगोन लिंलै लिं केस होयो ना मा होयो होबाय था मिथिबाय गब्दाया मानो बेफोरबायदि आइमोनखौ फन खालामनि र' आं रायजोनि मानसिफोरखौ लाबोनांसिगोन रायज्लायनो नङाबा जानाय नंला गब्दा ओइ गब्दा जों फैलाय गब्दा आयै बे मैनास्रिया थगायदों आं एसेबांबो गाज्रि नङालै आयै नों आंखौ फोथाय नोंखौ साला सोबाना हागोन आं मिथिबाय जुदि नङाबा बियो मानो थफैखो हा मानो खारसनफैखो गब्दा नोंखौ बेफोरबायदि सानाखैमोन आङो नों एथ'ग्राब गाज्रि हा साला पापि मान सनमान गासिखौबो थांजोबहोबाय नोङो दा नै रायजो लानासो फैनो ओंखारबावदों पापि साला सुनि नों मानो बेफोरबायदि हा नङालै आयै बे मैनास्रिया ओरैनो बुंदों औ आयै आं बेखौ सानसे समाव मोजां मोनोमोन नाथाय आंनि गोसोजों मोजां मोनामोन बेखौ बियो आंखौ सानफ्रोमबो फन खालामनानै ब्रा ब्रा खालामबाय थायोमोन आंखौ मोजां मोन होननानै आं नोंखौ जोबोद मोजां मोनो आं नोंखौ मोनाबा थैगोन बेफोरबायदि बुंबायल' थायोमोन बियो बिनि थाखायनो आंबो बेखौ साननैसो ओरैनो लाफ्लादोंमोन माने गोसोथ' थोथाराखैमोन दिनै ओरैनो साननैसो रायज्लायफ्लादोंमोन बियो थैगोन होननायखाय नों थगायाखैथ' गब्दा माथो नों बिनि लाइफखौ धंस' खालामबायनो हा नोङो बेजों गाज्रि सोमोन्दो लाखिमाराखैमोनथ' लाखियाखैलै आयै नोंनि कसम आयै मोनथियादे आरो मानसिफ्रा आंखौसो मानो बदनाम खालामो दालिम बाजियाबो आंखौ बदनाम खालामलांबाय ओमफ्राय नै दा मैनास्रियाबो आंखौसो उल्था बदनाम होबाय आं बेफोरबायदि नङालै आयै नोंनि कसम आफानि कसम आं मैनास्रिखौ मोजांखौनो मोना बियो थैगोन होननायखायसो ओरैनो साननैसो रायज्लायफ्लादोंमोन माथो प्रुफबो दङनो आयै बेलाय ओरैनोसो बुंदों बियो आंखौ मोना जाजानो गिनासो आंखौ लाखिया जाजानो गिनासो बेफोरबायदि बुंदों जेबो प्रुफ गैया बिनियाव लोगोखौनो हमामोन आङो सानसेल' लोगो हमफेरदोंलै बिबो लामायाव लोगोजों बिबो माथोल' होनानै फैदोंमोन आं मिथिबायना आरो लोगो हमनो होननाबो लोगो हमाखैमोन आं हाथायाव थांदों होननायाव गावगायासो आंखौ नेथाब आंखौ लोगो हमदों होमबा नों जुदि सैथोमारबा नोङो सैथो बाथ्राखौ बुंना ला बिसोर गामिनिफ्राय फैगोन ना मानसै होमबाना नों सैथो बाथ्राफोरखौ बुंबानो जाबाय हाबायानो गैला नै गाबोन सानसेल'सैसो मानि मा बेफोरो नाथब फैनो हो गाबोन बिसोरनि गामिनि मानसिफोरखौ फैनो हो दालि बालि नङा दे हाबा जागोन दे आयै नङा फालतु नङा मोनथिबाय गथ' एकदम बदनामनो मा जाबावगोन दा आयै दा मैनास्रिनियाव जुदि प्रुफ दंमारोबा मा जागोन आं मैनास्रिखौ लाखिनो एसेबो गोसो गैयामोनलै आयै दा जुदि बिसोर गामिनिफ्राय मानसि फैयोबा दा मा जागोन
मैनास्रिनियाव जुदि प्रुफ दङबा मा जागोन? बे साला भिखारि जादा माला फट' लाखोमानाय आं फात्ताखौनो मोनासै। फाफिया लादोंमोनबो खोना। जुदि मैनास्रिनियाव फट' दङबा भिडिअ दङबा मा जागोन देनाय? दङबो खोना, बेनिखायनो एसेबां साहस खालामनानै फैदों बियो। जोंहानि न' नागिर फैदोंलै बियो। आसुरितलै, दा मा जागोन? आइलै दा मा जागोन आंहा? आं मैनास्रिखौ इसेबो गोसो गैया, साइस गैया, बाइस गैया। नों नायनाय सिख्लाखौसो आं लाबोनो गोसोथारमोनलै आइ, एसेबां साइसमोन, सेक्सिमोन। दे मोजाङानो जासिगोन दे। एबारनिफ्राय रानना थानो मोननाय नंला आङो इहौ। बादुला साला। औलै आब', धोनि जानायनिफ्रायनो ओरैबायदि अलसिया जालांबायना आं मानसिया। ओइ गथ', बांद्राय अलसिया जानायाबो मोजां नङा दे। आरो बियो फैबाबो नोंबो मोनफा मोननै खामानि मावना होफा आरो। एकदमबारे आजादियै थाबाय थानाङा, मिथिबाय? बांद्राय आजादियै थाबाय थाबाबो बेमार जालाङोनो उनाव, मिथिबाय? जागोनलै जागोन, मोनसे मोननै मावफागोन आरो ओरैनो मालाबा मैगं हाना होनाय। है बायोलै आं बेफोरखौ, ओरैनोसो बुंदों। ओइ अबावलाय मावना होनोलै हो आं। नुदों ओरैबायदि अलसिया जालांमारबाय बियो। माथो खालामबावनोलै आब', बै खोदानाखौ मोननायनिफ्रायनो अलसिया जालांबाय आं। आरो खोजानाया मोजाङै दोनबानो जाबाय, गोमागोन, मिथिबाय? आजिखालिनि जुगाव रावखौबो फोथायनो हाया। जागोन दे। आरो ओमफ्राय मोनसे बाथ्रा, किल्लु, बयबो मानसिनिया एसे एनैबाबो गोरोन्थिया जाखायो। बिनियाबो मालाबाफोर एसे एनै गोरोन्थि जानोबो हानाय। नोङो बिदि होननानै बेखौ धुमखि होनाङा दे, रायनाङा दे। माबाफोर गोरोन्थि जाबाबो नोङो मोजाङै बुजायना बुंबानो जाबाय। अकेलै आब' अके। सोरबा सोरबि आरो दाहोना रुवाथिफोरखौ धुमखि होयोना, रायो, एकदमबारे दम होलाबायो। नों बेफोरबायदि दम होनाङा आरो रायनाङा, मिथिबाय? ओइ जागोन दे, आं बेफोरबायदि नङालै आब'। मालाबाफोर गोरोन्थि जाबाबो नोङो मोजाङै बुजायनानै बुंबानो जाबाय। औ अके। ओमफ्राय माला फैगोन नो? फैनायालाय समफोरनो फैसिगोन। समफोरनो फैसिगोन? ओमफ्राय नोंसोरो? ओमफ्राय आंबो थांसै नेक्स्ट खालि। नोंबो थांसै ओमफ्राय नेक्स्ट खालिनो? आंबोलाय आरो बेसे दिन थाबाय थानो दे। हाबा जाखांनायनि उनाव आरो थाबाय थानो हायाना किल्लु। थेवब्लाबो साननैसो थाबावनो हागौमोन ना आब'? नाङा दे, आंलाय आरो मानो थाबाय थानांगौ जाखो? नोंनिया लोगोआनो फैखासिगोन। थेवब्लाबो आरो बेयो जाबाय गुबुननि मानसि। आंखौलाय आरो बाव मोनबाय थानो दे किल्लु। औलै, थेवब्लाबो साननैसो थादो। नांला दे किल्लु, गोबां दिन थाखाबाय आङो। बागिबा फुजायाव फैलायसिगोन। फुजायाव साननैसो थाबावसिगोन। ओजोंबो आरो आइ बिखुनजोआ ओंखाम संबाय थानांगौ जादों। नोंसोरनिया आरो नोंबो बिखुनजोखौ सिन्था खालामो ओजों, आरो बिखुनजोआबो नोंखौ सिन्था खालामो। मोजाङानो दे, बिदिनो जानांगौ। बिदिनो जानांगौ। एबार आइ बिखुनजोखौ लाबोदोलै आब' जोंहानियाव। औ जागोन र', एबार लाबोगोन आङो। आब' सकआव थांनि र', मा लाबोनांगौ? दावदैखौनो लाबो दे। नोंथ' आरो आजिखालिबा ना बेदर दावदै नङाबा जानोनो हाया माथो। औलै आब', अयभास जालांबाय धोनि जानायनिफ्रायनो। नंगौ दे। दे थांसै आं। दे। फोजोंसारनि बिमाया आंखौ बेफोरबायदि फैनो होनाय नङामोन खोमाहाय। दा बिग्रायनि बिमायाखायसो। फोजोंसार बिमायाथ' एसे बोरैबाखामोन। बा जोंहानि खोजानाखौ माने खावलायनाया। ओमफ्राय उनावसो एसे मोजां जादों। थेवब्लाबो आरो उनाव माबा जाबावगौमोन मिथिला आरो। थेवब्लाबो थाङै थाङै नै एबार थिलुनिसो बिखुनजो जालायबाय। थिलुखौबा आरो अनोना अना, आरोबा लैथोस्रिखौ हरगोन ना हरा। दाथ' बिसोरनि न'निफोरा मोनथियाखै देनाय। मोनथिबाबा हरगोन ना हरा? आरो फोजोंसारनि रिएक्सना बोरै जागोनबा? खम आसुरित मोनलायगोन बे। बेथ' मोजांसो मोनगोन खोना, जोंहानाव फैनो मोनगोन, आंखौ नुगोन। है, आं हले फोजोंसार फैबाथाय थैबाबो न'आव फैयाहाय। माने फोजोंसारा जुदि जोंहानाव फैयोना, आंबो जुदि फैनो ओंखारो, ओमफ्राय फोजोंसारखौ फैना दं होनना मोनथिबा फैथारा आं। माथो लाफाथिया सानसेबो फैयाखै, मा जाखोथाय? दख'ना मोननायनिफ्रायनो फैला माथो मानसियालाय। मा जाबावनो बेजोंबो? दख'नाखौबा गावगायासो लाना दोनजोबखो ना गब्लिनोसो होखो? मिन्थिला दे आरो।